लोगोफोर दाखालिनि माने आद्राखौ दिनै आरो खाबावबाय आरो दाखालि माने खाजोबनो हायासै मोनानायनि थाखाय ओमफ्राय दाखालि माने 2 फाल्लासो खाजादो आरो टटेलि ओमफ्राय दिनै बेसे खानो हायो दिनै माने नै इदा मोनसेखौ दांदो आरो ना लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै न'खरनि मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय माथोखौ बिराद बोरैबा मोन्दों आरो ना हब्रा माने जेनथेङैसो माथोआ गलांनाय बायसा मोन्दों लोगोफोर माने नै गन्थंजोंसो रायलायनाय बायसा मोन्दों आरो ना बिराद खस्थ' मोन्दों देहाखौ ओमफ्राय टेब्लेट सेब्लेट बिदिहाय माने जाबाबो मोजां मोनाखैहाय लोगोफोर गगाखौनो ओमफ्रायो थोदो होमबा लोगोफोर मा ब्लग लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै चेनेलाव हाबजानानै नायदोंब्ला प्लिज सननानै साबसक्राइब खालामना गालांजोबबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय थोदो होमबा लोगोफोर स्टार्ट खालामलांसै ओमफ्राय नै लोगोफोर सिदा माने थास' आथिंखौ आङो मुथासे ज्राव फैसिब खाना लाबोबाय आरो माने न'आवनो दंमोन ओमफ्राय दुगैयैनि सिगांनो खाना लाखानांगौ ओरै होननानै आङो दुगैयैनि सिगांनो खाना लाखाबाय आरो नङाबा थास'फोरखौ मानलु मानला मोनोना दुगैखांनानै खानो बोरैबा मोनो आङो ओंखायनो माने बेसेबा साफा आरोना ओमफ्राय दायो इखौ माबार सायना लाग्रोनोसै आङो फिसारायाबो जि डिस्टार्ब खालामगोन दानो थास' सायनाय आरिनायाव फिसालाफोरखौ आरो डिस्टार्बफोरखौ गिबाथाय आरो ओंखाम ओंख्रिफोरखौनो राननासो थानांगोन होननाय बायदि आरो ना मोनजानाय नङा ओंखायनो माने खायसोबाबो फारसेखै ओरैहाय खेला खुन्थिजों नाख्लायना दोनना फारसेखै सायबाय थानांबाय लोगोफोर ओमफ्राय सायना लाग्रोनोसै र' दायो बोथोर थांहांबाथाय थास' आथिंफोराबो बिराद मार जायो बिराद गोथाव मोनजायो आरोना मार गोनांनो ओमफ्राय जेने थेरैबाबो नागिरबाय आं न'आवनो बिराद दामानि थास' बिफां दं नालाय लोगोफोर ओमफ्राय बेखिनि मोनदों आरोना सायना लाग्रोनोसै माबार अमाफोराबो जि डिस्टार्बैनो थै नोंसोरखो बेसेबा गोजाननि आलासि फैदो नै लोगोफोर लाल साहखौनो होनोसै आं गाइखेरबो गैया दिनै माने गाइखेरानो ओंखारथाराखै नोंसोर फैनायावसो इदि जायो सोरबा आब' मा जाखो मा फैलाबाय थाखो नोंहालाय अ नै गैलाहाय अबाव अरखो नांलाय आंनो ओइ लों आब' दिनैसो फैदा आब' सना जोंहानाव ओंखाम जालां थास' आथिंजों नै थास' आथिंखौ सायबाय आं बेसेबा नारा नाथार गथ'जों गथायजो जालांदो दे आब' ओइ ओंखाम जालांनांगोन दिनै रावबो फैथारा इदि साफा सानै फैबाथाय बिराद गोजोननाय मोनो आरो गोसोखौनो ओमफ्राय बिदिनो सम बेरायनो फैनांगौहाय आब' सम बेरायनो फैनांगौ बिराद गोजोननाय मोनो गोसोखौ एसेबा रावबो फैया जोंहानाव जि अखान्थि मोनो आं नोंसोरखौ मानो फैया आरो होननानै हाबफैया ओमफ्राय नोंखौ गोसो सिंसो सानबायसो थायोमोन आं आब'मोनालाय मा हाबफैथाराहाय आंखौ नायनो बाथारबाय खोमाहाय ओरै होननानै ओमफ्राय नाय बिखुनजो रांगावलियाबो मैथा लांनो फैदो ओमफ्राय नै थाइगिर लांनो फैदो आब'मोना लाल साहा गोजा लोंहोबाय एख' गैया नारा नाथा गथ'जों गथायजों थास' आथिंखौ ज्राव सायखांलायबाय नै लोगोफोर थास' आथिंआबो माने बाङा नङा बांसाब नालाय टाइमाबो लासाब होननाय बायदि आरो ना टाइमाबो माने गोबावसो जाबाय आरो 11थासो बाजिलायलांबाय माने संनाय खावनाया दिनै बिराद लेट जाबाय आंना लोगोफोर ओमफ्राय आलासिबो सानैजों हाबफैबाय नालाय ओमफ्राय नै लोगोफोर थास' आथिंजों दाउ बयलारजोंनो बरिया संनोसै आङो माने थास' मैयासो माने ना जाबाय नालाय आरो गगा मोनबाथाय माने नाफोरखौ बांद्राय जानाङा ओरै होननानै डक्टरफोरा बुङो आरो ना थान्दा गोलैयो ओरै होननानै नाया थान्दासो ओरै होननानै ओमफ्राय ओंखायनो आङो नाबो लाखियासै ना बेफारियाथ' अनेक थांलाय फैलाय हाजा जाबाय थायो लामाखैजा जोंनिथिं बेनिफ्राय दारि गोलावफोरा हाजा जाबाय थाखायो ओमफ्राय आङो माने ना सा जेबो लाखियासै ओमफ्राय बयलारखौनो एसे लानानै फैबाय बोराया ओमफ्राय नै थास' आथिंजों बरिया संना लाग्रोनोसै सारायाबो दंबाय दे फ्राम एवना लाग्रोनोसै र' लोगोफोर दाउ बयलारखौ ओमफ्राय उनाव बे जायगायावनो माने थास'खौबो एसे एवनानै मोजां संनोसै दाबो थेलेबलेब हायखांना दोनहरबाय आं लोगोफोर बेदरखौ फ्राम एवनानै ओमफ्राय नै थास' आथिंखौबो माने बरिया एवफ्रामबाय थानोसै दसे बिजाला खारनाय बायदि ओमफ्राय लोगोसे बानलु देनाय माबानाय
मा होनो मस्ला मस्लि गरम मस्ला थान्दा मस्ला होहरखाजोब्बाय ओमफ्राय दै होना हरनोसै नै एसे खामफ्राम एवनोसै मोनबायबोहाय नै लोगोफोर थास' आथिंजों दाउ बयलारजों जि बरिया मोनखाबाय आरो आं माने लोगोफोर दिनैयो जारि बिलाइबो होनो मोनासै आरोना सान्दुंआबो गोसा ओमफ्राय लायनोबो टाइम मोनाखिसै ओंखायनो आङो दिनै थास' गोजासो संनाय जाबाय आरो साद जागोन ना जाला मिथिलाय लांला लोगोफोर ओमफ्राय नै हाइजें बिलाइखौनो एसे होसाबबाय आरो मोदोमफ्रुनो साखिना नायनोसै र' संख्रि नांदोंना नाङाखै जि गरम लोगोफोर बाप्रे मा दुंनाय होदोना सान्दुंआबो गरमानो साननैसोआ माबा बांसिनसो जाग्रा जादों सान्दुंआबो बरिया गोथाव जाबाय लोगोफोर बिराद मार जादों आरो बोथोर थांहांनायनि ओंख्रि नालाय लोगोफोर थास' आथिङाव दाबायदियाव बिराद मार जाखायोना ओमफ्राय ओरैबायसा साद जादो माबा होआबाबो जारि बिलाइ होआबाबो ओमफ्राय मोनसे दंबावो लोगोफोर बयलारखौनो माने खावसे दोन्दोंमोन नालाय बयलारा बुरजामोन नालाय खावसे भाजा एवनोसै आलु होनानै ओमफ्राय ओंख्रियावथ' खावसे होखाबायानो बिराद गोथाव जादों मोनगोन ना मोनाखै मोनसिगोन आङो माने बोरायखौसो एवनो होबायहाय लोगोफोर भाजाखौ आंथ' थास' आथिंजों संखांबाय नालाय थास' आथिंखौ ओमफ्राय बोरायखौनो माने एवनो होबाय आं दै एसेबावनो एसेबाव होमबा आलुआनो दाबायदिना मोननो नागिरथाराहाय लोगोफोर दै बारा होआबाथ' मोननो नागिरा दैखौ बुरजा होबासो मोनो ओमफ्राय नै आलुआनो मोना जादों ओंखायनो बोराया दै एसे होना हरबावबाय लोगोफोर दाखालिनि माने आद्राखौ दिनै आरो खाबावबाय आरो दाखालि माने खाजोबनो हायासै मोनानायनि थाखाय ओमफ्राय दाखालि माने 2 फाल्लासो खाजादो आरो टटेलि ओमफ्राय दिनै बेसे खानो हायो दिनै माने नै इदामोलसेखौ दांदो आरो ना लोगोफोर नै इबो बिराद मोनफ्रुजोब्बाय बया सया मोनबाय लोगोफोर ओमफ्राय कास्टमारफोरा एसे माने बासिदोनो आरो गोमोनखौ माने बांद्राय गोमोनखौ बायनो नागिरा ना जानायफोरावबो एसे आरो गोबाव जोरा सेवनो नागिरो ना ओंखायनो माने कास्टमारफोरा बिदि गोमोनखौ फसायाखैनो आरो बोराया माने खोन्थाफैदो ओमफ्राय दिनै माने आलौ खाग्राफोरा एसे नै आलौसो होनबाय थायो लोगोफोर दिनै बानलु खाग्राफोरा सासे बारायबावदो इनो इ सासे ओमफ्राय आं ओमफ्राय नै आब'आथ' साननै खाबाय आरो साननै खाबाय आब'आ दिनैसो ओमफ्राय लान्थिथि गस्ला गाननो हाया आरो जुमाय लोंग्रा जुमाय फाग्ला हौवायानो दुर्गा फुजायाव गस्लाबो बायना होआखैनो गेदेरफ्रा इनो जाबाय गस्लाबो गैया सेन्देलबो गैया सोरनावबा आलौ खाबाय सोरनावबा खामला मावबाय ओमफ्राय सेरेब मोनलोंबा लोंबाय इदिल' होनलाय इदिल' गैया गस्ला बिगुर गैया बेसारा दुर्गा फुजायावनो दख'ना गोदान बायना होआखैनो गेदेरफोरा जि अखान्थि खिथागासिनो दं आरो दुर्गा फुजायाव थांना थाङा आब' दा मोनायाव थांगोन दा लान्थिनो थांगोन लान्थिबाबो नुगैना जेसेबां गोदान गाबबाबो बि फुजाखौ नुखागोनखा आरो लान्थि थांबा फुजाखौ नुखागोनखा रावबो माने जेबो बुंनो थाङा आब' दा मोनायाव बिदिनो थां मेथाइसो होलाबायगोन गोजाम गानबाबो फुजायानोखा गोदान गानबाबो फुजायानोखा ना लोगोफोर ओरैबाबोथ' जायगा मोनहैखागोन ना आरो नुखागोन रावबोथ' नोंखौ गोजाम गाननो नायनाङा थां होना हे लान्थिनो फैदो इयो थां फुजाखौ नायनो मोना इदिथ' होननो हायाना रावबो होखारा आब' नोंखो देराहाय इदिनो जादानो माबा जादनि इयो माबा मा होनो इदिखो मानसि फिथाइया नांनाय जाद जाजासै थालिरानो जादाव गैया फादाव गैया माबायदि थालिरखौ गायफैखो आंना बोराया हनै माबा गब्ल'नोनो रोङासै गथ' गाइखेरा गान्थि नांनाय बायदि गथ'फोरा ओंखायनोथ' फिथिया नांनानै लोगोफोर नायनाय नै थालिरा एसे गोरलै इनिफ्रायनो देराखै जेरै ओंखारदो एरैनो दं हेबाजिनो मोनलांसिगोनसो बायसा मोनदां जाद थालिर गायफैयोहाय आंनि बोराय गायनाया समायना थाइजों इमाखा मोनफ्रुजोब्बाय नै गेदेरफोरलायनो आब' गेदेरफोरसो होनलायलांबाय नै आब' बेसेबा साफा नुदो नै ख्रिनो गोजानो बायनांगोन आरो हाजार लस जाबाय लोगोफोर नै जोंहाना बानलुआ माने मोननानै खावसे सिरिलांबाय ओमफ्राय माने नै खागौआवनो आरो मा होनो रादब माखायाबो मोनफ्रुलांजोब्बाय आरो बांसिन दाखालिनिफ्राय बांसिन मोनजोब्बाय लोगोफोर नै
ओमफ्राय बिराद लस जाबाय आरो हाजार थाखा लस जाबाय इखिनि बानलुखौ माने दायो कास्टमारफोरा खाना लांबाबो माने बासिनो नागिरो आरो गोमोन गोजा आरो होननानै नायदो नै लोगोफोर उपाय गैया खागौनो सोलाबाबो नालाय खामानिफोराबो बेनो आंनाबो बोराया ओजों ओजा थांगौआवनो नै मोनफ्रु लांजोब्बाय एख' नङा दे दिनैयो बानलु खाग्राया एसे एरसाबदो दिनै खानो हायाबा हाला आरो सासे फैबावबाय नै सब सेरेबनि गोजा मा होनदों आब' सेरेबनि गोजा सब सेरेबनि सावरि रावबो हाजिरा गैया नोंसोर माखौ बिदि मोनगोन ना मोना लोगोफोर नायदो नै जोंनियाव माने हाजिरा नङा आरो सावरियावनो सावरि मोनो सब खामानिखौनो माने सावरि मोनो आरो हेफाजाब होलायलायो बिदिनो सोरनाबा बानलु गोमोन सोरनाबा बिदिनो माइ गायख'नो हायाबा गायना होयो जोंनिथिं माने ओरैनो मा होनो सावरि मोनलाबायो आरो बिराद मोजां लोंनायखौल' एसे मोजां होनांगौ आरो भाजा फुराफोरखौल'